गोलाव समनिफ्राय रायजो बिनायनि सोमावसारनाया भारतबर्ष नाङैनो सोलिगासिनो दङ नाथाय भारत सरकारा खोथा होबाबो बे समस्याफोरखौ बे जेंनाफोरखौ दाबो समाधान खालामाखै आरो बेनिखायनो दिनै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव विदर्भ रायजो बिग्रा जि विदर्भ रायजो आगारि होननाय मोनसे आफाद आरो लोगोसे बड'लेण्ड जों बड'लेण्डनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद पिपुल्स एन्ड एक्शन कमिटि एनडिबि प्रोग्रेसिभ इउपिपिएल आरो गोबां आफादफोर ज' जानानै विदर्भ बड'लेण्ड इनिशिएटिभ होननानै मोनसे धरना लादों दिनै आरो बेवहाय एनएफएनएसनिफ्राय नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेटनिफ्राय बेवहाय सापर्ट होदों आरो खौसेयै जोङो भारत सरकारखौ बेखौनो बुंनो फैदों जे 2014 मायथाइयाव जेला बिजेपिया सरकार दायाखैमोन सरकार दानो थाखाय जेला इलेक्शन गेलेदोंमोन बै समाव मेनिफेस्ट'आव बिथांमोना लिरनानै होदोंमोन जे जों जुदि रायजोआव सरकार सालायनो हायोब्ला भारतआव जुदि सरकार दानो हायोब्ला जेसेबां रायजो बिनाय जेंना दङ जों बे गासैखौबो सुफुंगोन बेखौ बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन नाथाय दासिमबो बिथांमोना बेखौ मावफुंनानै होआखै गेजेराव जों नुबाय जम्मु काश्मीरखौ बोखावनानै मोननै इउनियन टेरिटरि बानायबाय आरो बावैसो दाद्रा आरो नागर हावेलीखौ ज' खालामनानै बिथांमोना मोनसे बानायदों बिनि उनाव नैबे सोलिबाय थानाय जि मोनसे गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट बेवहाय बावैसो विदर्भनि सासे बिजेपिनि एमपि अशोक निटे होननायखौ बिथांमोना प्राइभेट मेम्बार बिल लाबोनो थिनदों विदर्भनि रायजोखौ दानो थाखाय आरो बेवहायनो जों बुजिनो हादों जे बे सरकारा बे हान्जाया बिजेपि हान्जाया माने रायजो दानायखौ मोनसे राजखान्थि बिथांमोननि एजेन्डा एबा आयदा हिसाबै लानानै दंगासिनो दङ दा बिनिखायनो दिनै जों बिथांमोनखौ बुंदों जे बेखौ राजखान्थि एजेन्डाल' खालामालासिनो थाबैनो सुफुंनो थाखाय बिथांमोना राहा लानांगोन आरो दिनै बिनिखायनो बेवहाय गांथाम मेम'रेन्डाम भारतनि प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनो होनाय जागोन गांसे विदर्भ रायजो आगारिनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय एनएफएनएसनिफ्राय जोङो बिथांमोननो दिनै मोनसे रिमाइन्डार होनानै मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जों बुंनो सानदों जे थाबैनो बिथांमोना बे जेंनाखौ सुफुंनांगोन नङाब्ला अल इन्डियायाव जेरावबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनाय जागोन आरो बिनि थाखाय बिथांमोनानो दायनिगिरि जागोन आरो बेबायदि जेंनाखौ सुस्राङालासिनो दोनबाय थायोबा बै ओनसोलफोराव जिफोरो दिनै जौगानायनि हाबाफारिफोर जायाखै सोलोंथाइनि जि अधिकारफोरखौ मोनाखै हा हुनि रैखाथिखौ जेराव मोनाखै गावनि सिनायथि थामोन्थाखौ लानानै थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ जेरै बानायनानै लायाखै बिनि थाखाय बिथांमोनानो दायनिगिरि जागोन बेखौनो दिनै बे धरनानि गेजेरजों